मोनसे बिग ब्रेकिं निउस रायजो राजाफोर बे ब्रेकिं निउसआनो जाहैबाय फैला जे बरगयारी सारा गावनि फरायसालि मानास सेरफां एकाडेमियाव बे रुंसारि जोंसार मुसाहारिनि अनसुलि फिसाजो एबा रुंसारि जोंसार मुसाहारिनि बिसि हेलेना मुसाहारिनि फिसाजो अनिसा मुसाहारिखौ 1 थाखोनिफ्राय लानानै 10 थाखोसिम फरायनायनि थाखाय बिथाङा फ्रि अफ कस्ट जानाय लोंनाय माखासे जि हायो बिथाङा बेवहाय थाखो 10 सिम फरायनायाव बिथाङा मदद खालामगोन। गावनि फरायसालियावनो बिथाङा लांना दोनहैगोन, गासैबो फरायनाय खरसफोरखौ बिथाङानो होजोबगोन होनना एनाउन्स होदों बा बाथ्रा होबाय। जोंसार मुसाहारिनि फिसाजोनि फरायनाय इयुनाव जा हेंथा जागौमोन बेखौ बिथां फैला जे बरगयारी सारा रुजुनना लाबाय। आरो लोगोसे रुंसारि जोंसार मुसाहारिनि बिसि हेलेना मुसाहारि आरो बे गथ' अनिसा मुसाहारिनि बिबौ गासैबो न'खरनि मानसिया गनायनानै लाबाय जे अनिसा मुसाहारिनि फरायनायाव जा थाखो 1 निफ्राय थाखो 10 सिम फरायनायनि एबा फोरोंनायनि बिबानखौ फैला जे बरगयारी सारा आखायाव लानायखौ गनायनानै लाबाय। जेब्ला बे गथ'आ देरनानै फरायनो सम जागोन अब्ला फैला जे बरगयारी सारा कन्टेक्ट खालामना लांफैगोन होनना मिथिनो मोन्दों। बेबायदि सरखारनि खामानि मावनाय एबा अनसुंथाइ होनानै हेफाजाब होनायखौ रुंसारि जोंसार मुसाहारिनि न'खरा गोजोननाय फोरमायदों। बे बाथ्राखौ फोरमायहरदों बिएम सोदोब चेनेलनि अनार श्री प्रकाश नार्जारी बिथाङा। दासिमनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों। जोंनि हिन्दु समाजनि नेम बायदि खुंगोन। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजोनि नेम निथिजों जों खुंलांगोन, जाहाथे जोंनि रायजोनि नेम निथियाबो जोबनानै थाङा। बेबायदिनो जोङो जोंनि रायजोनि नेम निथिजों खुंलांगोन। दा जाहाथे जोंनि बे सारादुआव बाहागो लाफैनो नागिरनाय रायजो राजाफोरा नुजाफैनानै जाहाथे बिथांनि बे जोङो निरामिस जानाय खालामगोन। जोङो जा एसे जोंनि केपासिटिजों हायो बेखौ जोङो होनो नाजागोन। बेयावहाय जाहाथे गोबांनो फैनाय रायजो राजा बिथांमोनहा माबा मोनसे दै मोनलोङा, ओंखाम मोनजाया जालाङोबा जाहाथे हथात माने हास्लाबबायाबा बेयाव दुखु मोनो आरो गोसोआव आघात लानानै थांनो नाङा होननानै आं सानदों। गावनिनो आंगो बर' फिसा बर' न'खर हिसाबै जोङो सानलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथांनि जिउमायाल' सान्थि जाथों बेखौ लुबैनानै जों गासैबो बर' रायजो राजा बिथांमोनहा जायफोरा माने फैनो सानदों आरो फैनो लुबैदों बिथांमोनहा नुजाफैनो हागोन होननानै जों गुरैयै खावलायहरनाय जायो।